लोगोफोर नै जोंहा बैसागोनि साथिथियाव सातथा मैगं खानानै जानो नागिरदों बेखौनो एसे ब्लग भिडिअ होनाय जादों नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय आंनि ब्लगखौ Ai balana आंखौबो Ai dinchea lopur आरो बुथुमबावनांगौ आयु सानालाय मोनालाय लांसै खानायखौ जिरफैदो बिलाय बानायबाय दा मोसाबायसो बैयाव खैजोमा बासाबो दंमोन खैजोमाखौ सोरबा खाननानै लांबाय जोंनिखौनो मा खालायबावनांगौ जोंहासो जानो आसा खालायबाय आरो आमफ्राय फरिनो गाबबाय नालाय दस्राखौसो दस्राखौ हाबनानै जाबायना जों आं समान जालायनाय लोगोफोर बुरजा जाथारबाय जों थानाया बुरजा हायाव दोनदों जोंहा गथ'आ बासिबावगोन आरो मेरला दिंखिया बेन्दों आरो मानिमुनि हेफाजाब खारौ खान्दाय नै जोंहा थाराय मैगं लांफैदों नै बैसागोनि साथिथि जानो थाराय मैगं लांफैदों लोगोफोर सिखालादोंना लाबो सिखाया आयु गथ'आबो खादों हाबो राजा आं फिसाखौ मानो लांदों होननानैहाय मनासे